बिपिएफ हानजा आरो बिपिएफ हानजानि आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनो जों गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। लोगोफोर दिनैहाय जोंहा सेन्ट्रेल वर्किं कमिटि मिटिं दङमोन UPPL नि क'क्राझारनि थानाय गाहाय मावख'आव जोङो बे सेन्ट्रेल वर्किं कमिटिनि मिटिंखौ दिनै खुंनाय जादों। बे मेलाव गोबां थांखिफोर लानाय जाबाय, नोंथांमोना दसे सिगां बुंखांनाय जाबाय। थांखिफोरनि गाहाय थांखिफोरा जाबाय जे रायजो राजाफ्रा जोंनि बिटिआर इलेक्शनावहाय जालांनाय बिटिआर इलेक्शनावहाय 22 सेप्तेम्बर 2025 जालांनाय इलेक्शनावहाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनो 40था मासिनि गेजेराव 28था मासि देरहाहोनानै बिथांमोनखौहाय खुंथाय गोहोआव जे फज'बाय। बे खुंथाय गोहोआव फज'नायनि थाखाय जोङो बे जे रायजोफोरा थांखि लादों बे थांखिखौ जोङो गोसो गोरबोजों बरायदों, जों बजबनानै लादों आरो जोङो बिपिएफ हानजा आरो बिपिएफ हानजानि आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनो जों गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों आरो जोङो बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम बिथांमोना रायजोखौहाय सेवा खालामलांनो आरो गायसनजानाय जे गोजोन जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बेखौ जाहाथे अराय गोजोर खालामो, बिनि थाखाय जाहाथे हाबा मावलाङो आरो जोंनि थालांनाय सुबुंफोरनि थाखाय जाहाथे बिथांमोना न्याय होनो थाखाय हाबा मावलाङो, बेखौनो खावलायनाय थाबाय। UPPL सरकार थानाय समाव 2020 निफ्राय 2025 मायथाइसिम जायफोर मोजां मोजां खामानि जादोंमोन, बे मोजां मोजां खामानिफोरखौ जाहाथे बिथांमोना कन्टिनिउ खालामलाङो, बेफोरखौहाय खावलायनाय थाबाय। गोबां मोजां मोजां हाबाफारिफोर जोंहा UPPL हानजानि सरकारनि समाव खालामनाय जादोंमोन, बेखौ जों इयुननि समावहाय गाबोन समफोर नोंथांमोनखौ लोगो हमनानै जों फिन खनसेबाव खौरां बिलाइनि मेलजोंहाय जों बुंफिनगोन जों मा हाबाफारिखौ बिथांमोनखौ लालांजानो लुबैदों, बिथांमोनखौ समायखिरा लानो होग्रोदो। दा बे मोनसे थांखि आरो जों मोनसे थांखि लाबावदों मा, जोङो 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम जोङो अपोजिशननि रल लालांगोन। जोंनि रायजो राजाफोरनि जोङो बिबुंसार जानानै बिथांमोननि भइस जानानै जोङो एसेम्ब्लिनि सिङाव आरो एसेम्ब्लिनि बायजोआव गोग्गोमै अपोजिशननि रल जोङो लालांगोन। बे मोनसे जोङो थांखि लादों। जोङो ब्रैथियाव जिहेतु आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिया फैगासिनो दं 6 दान उनावहाय, बे आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिखौहाय जोंनि बिटिआरआव 15था मासि दङ, 15था मासिखौबो देरहाजोबनो थाखाय मोनफ्रोमबो एसेम्ब्लि सेगमेन्टआव 15 सोद्रोमानि मोनसे कमिटि दानानै फैगौ बिसायख'थिनि माखासे साखाफारानि हाबाफारिखौ मावनो थाखाय जोङो कमिटिखौ थाबैनो दागोन। बेखौ जोङो ब्रैथि थांखि हिसाबै लादों। बाथि थांखि हिसाबै जोंहा 3 बोसोरारि UPPLनो जे कनफारेन्स जायो, बे कनफारेन्सआ नभेम्बर दानाव जादों। 2022 मायथाइनि नभेम्बर दानाव जोंहा बे 3 बोसोरारि कनफारेन्सआ जादोंमोन, जथुम्माया जादोंमोन। दा एबारबो 2025 मायथाइयाव नभेम्बर दाननि गेजेरावनो 3 बोसोरारि जोंनि UPPLनि कनफारेन्सखौ खुंनो थाखाय 20 अक्ट'बरनि गेजेराव भेन्यु आरो डेट बेखौ थिग खालामनानैहाय फोसावनाय जागोन होननानै जोङो थांखि लानाय जादों। 6थि थांखि हिसाबै जोंनि श्रीरामपुर बिजाबाव UPPL हानजानि बिजाथिया देरहानायनि उनाव गोबां जोंनि माइनरिटि कमिउनिटिनि वार्कारफोरखौहाय UPPLनि माइनरिटि कमिउनिटिनि वार्कारफोरखौहाय BPFनि माखासे वार्कारफ्राहा माने हामला खालामबाय थादों, न' थांनानै नागिरनानै बुदों, होसोदों, न'आव थानो हायै बायदि मोनसे थासारि बिथांमोना खालामदों। दा बिथांमोनखौ जोङो BPF हानजानि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों, जों जेरैहाय जेसेबां बियाबाव BPFआ देरहादों बेयाव जोङो गोसो गोरबोजों बजबनानै बिथांमोनखौ हामलायथि बावनानैहाय जोङो सिगांथिं हाबा मावलांनो थाखाय थाग थियारि जादों। बेबायदिनो श्रीरामपुर बियाबाव BPFनि कर्मिफोरा गावसोरनि जेननायखौ बजबनानै लानानै रायजोखौ इयुनाव सेवा खालामलांनो थाखाय जाहाथे थांखि लायो, बेखौ आङो BPF दैदेनगिरिफोरनिसिम खावलायहरनाय थाबाय। आरो जोङो बे थासारिनि सायाव गांसे लाइजाम क'क्राझारनि SPनो थाखाय SPनो जोङो दिनै लिरगोन आरो आसामनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिसनो जोङो गांसे लाइजाम दिनै लिरगोन, जाहाथे ल' एन्ड अर्डारखौ मेनटेन खालामो, जोंनाव पिसफुल मोनसे एनभायरनमेन्टखौ जाहाथे सास्टेन खालामनो हायो। बेनि थाखाय जोङो ल' इनफर्सिं एजेन्सिनो दिनैहाय लाइजामखौ लिरहरगोन। बे माखासे थांखिफोरजों लोगोसे गोबां थांखि जोंहा दंदेरबावो, खिन्थु माखासे थांखिफोरखौ नोंथांमोननो फोरमायनानै
नोंथांमोना दिनै जोंनि बे खौरांगिरि मेलाव बाहागो लाफैनायनि थाखाय गोजोननाय बावनाय जाबाय।